लोगोफोर दिनै जोंहा आलासिया माहानिफ्राय फैदों नै लोगोफोर दायो नै रेडि जाबाय माखासे बे नाजों जिंखाजों संनोसै आरोना ओमफ्राय नैबे थारुनखौहाय आङो अमाजों संगोन ओमफ्राय नै बेखौ भाजा खालामनोसै आरो ना अमा बेदरखौ भाजा मानो होनोबा जोंहा दिनै आलासि फैदों नोंथांमोना आङो दायो खिन्थागोन र' दा उनाव पटल हारि दङ नै माखासेखौ उनाव खिन्थानोसै लोगोफोर बियो जिंखानानै लोगोफोर बेबो मोनसिगोन ओमफ्राय नै बिथिं पटल फ्राय खालामदों बेबो जासिगोन दायो खांनोसै आरो दसे थानानै लोगोफोर ना बेखौबो नै जाबाय नै बियो अमा बेदर भाजा लोगोफोर बेबो जाबाय नै सिथाब जाबाय आरोना जाबाय लोगोफोर बेबो खांनोसै हाय लोगोफोर दायो नै जाजोब्बाय बियो मामोनलाय बियो मैस्था बाथोन बे फान्थाव सावनाय बाथोन ना बाथोन आरो पटल ओमफ्राय बियो अमा बेदर भाजा आरो नैबे अमा बेदर भाजा ओमफ्राय नैबे जिंखा ना ओमफ्राय नै बियो जोसा ओंखाम आरोना लोगोफोरनि जोसा ओंखाम संबाय आलासिया जोंहा फैथ'वाखै दायो रेडि खुदग्रोना दोनखाबाय आरो जोंहा आलासिया दिल्लीनिफ्रायसो फैगोन लोगोफोर फैबाय थादों हाय लोगोफोर दिनै जोंहा आलासिया माहानिफ्राय फैदों नै बाजै बियो बाजै मिन्थिनायानो बियो आंनि फेभरेट सिंगार बाजै मिन्थिना बियो बिराद मोजां मोनो आङो बाजैखौ बिनि मेथाइफोरखौ आं खोनासंबाय थायो आरो जोङो रोजाबबायबो थायो मा होनोलाय बिसुबानियाव रोजाबनाय ने बाजैया सिगां रोजाबनाय दे बाजै बुङा होलाय नोङो अबे सनावहाय रोजाबनायमोन बावगारलायलायबाय सनफोरखौ दे जाखांबा आरो रायलायबावगोन जोङो दायो बाजैमोना ओंखाम जाग्रोथोंसै स्पेल मोनजादों रुफिलिया एसे स्पेल संना जोङो जाहोदों जानोसै लोगोफोर दिनैसो ना गोरान बाथोन आरो बेयो मैथा नामा मैथा बाथोन जेबो गैया ओमफ्राय बेयो जिंखाना आरोना अमा बेदर दालि आसार आयु बिराद मोजां टेस्टि खाना बाजै जाग्रोदो दा रायलायबावनोसै दे बेल' आरोना जानाया बिथांमोना दिल्लीनिफ्रायसो फैदों लोगोफोर ओमफ्राय जोङो दिनैहाय जोंनाव ओंखाम जानो थाखाय जोङो बिथांमोनखौहाय नाजावबाय आरोना ओंखाम जानो थाखाय लोगोफोर जोङो दा दसेबाबो बे बाजैजोंहाय आङो दसे रायलायगोन आरो आं बाजैखौ ससेब्लाबो रोजाबहोगोन आरो दे जादो बाजै ना दे जानोसै हाय लोगोफोर